बे इनफरमेशनखौ आं दासिमबो मोनाखै जोंनि एलपि एसोसिएशन एमइ स्कुल बा एलिमेन्टारि आरो सेकेन्डारि बिथांमोना जोंखौ गोबां खेब लोगो हमदों जोंजों सावरायदों दा बिथांमोननियाव मा सोलिदों मा सोलियाखै जों मिथिया जोंनि स्पिरिट जोंनि सिन्ताया जाबाय एकर्डनि दफा बायदियै आसाम सरकारा स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बर' मिडियाम एसामिस मिडियाम जि मिडियामानो जायामोन बिटिआरआव गासिबो मिडियामा प्रभिन्सियेलाइज जानांगौ आरो आउटसाइड बिटिआर आउटसाइड बड'लेण्ड बर' मिडियामा प्रभिन्सियेलाइज जानांगौ बिनि थाखाय थांनाय जि जुथुमा गिबि मन्थ्रिजों बेयाव मोनसे माइनर्स तयार खालामनाय जादों जेराव हायार सेकेन्डारि बा जुनियर कलेज सिनियर सेकेन्डारि आरो हाई स्कुल लेभेलसिम प्रभिन्सियेलाइजेसननि मोनसे बेयाव हिसाब होनाय जादों बे हिसाबा जागायजेननाय दा जेरैबायदि 10टाया जाबाय एनादार 16टाया जानांगोन कलेजनि बेलायाव आरो गासै हाई स्कुल हायार सेकेन्डारि जानांगोन एलपि एमइआबो जानांगोन दा बेखौ लानानै सोरबा बेबायदि जुदि माने बायदिसिना थासारि बायदिसिना जुदि मावनाङै खालामनाङै खामानिखौ मावदोंब्ला बे मोजां नङा आरो बिनि सायाव जों मिथिनो नाजागोन आरो बिनि जि बेबायदि खामानिया जुदि जादोंब्ला बे बन्द जानांगौ बेबायदि जानायखौ जों मोजां मोना खारन कुनु थाखा फैसा गैयाबासिनो थाइसेबो खरस गैयाबासिनो माने फ्रि एन्ड फेयार स्कुल आरो कलेज प्रभिन्सियेलाइजेसना जानांगौ आरो कलेजनि बेलायावबो जेरैबायदि खोथा जेरैबायदि एकर्डनि दफा ओरैबायदि बेयाव मावफुंनाया जादों बेयाव थाखा फैसानि कुनु बाथ्रा फैयाखै आरो बेखायनो एसोसिएशन कमिटिया दाजायो दानो हानाय खामानि मावनायनि थाखाय डाटा तथ्य नांगौ खिन्थु बेयाव जाहाथे बेबायदि कुनु सोलिया आरो सोलिदोंना सोलियाखै जोङो मिथियाखै निस्सय जों बेखौ तदन्त खालामगोन।